Joy Golden Langurni. Golden Langur long live. Long live, long live. Boria happy Foundation Day guys. Thank you. बे बाइक साखावनाय स्पिड सालायनानै ओभारटेक खालामलांनाय एसे माने राइडार्सनि गेजेराव बे मेनलि गावजों गाव हेल्प खालामलायनाय एबा सोरबा न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो न'आव आरो जोंखौ फैफिनगोन होननानै नेग्रा सोरबा दङ ना खुलुमबाय बयखौबो दिनै नैबे सोमदोन टक्स इउट्युब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो लानानै फैदों दिनैहाय अबाउट राइडार्स माने राइडार्सफोरनि बाइक सालायग्राफोरनि बिसय नोंथांमोना नुगासिनो दं जानांगौ माने जोंनि ओनसोलावबो जोंनि स्पेशली बर' समाजावबो आजिखालि बेबायदिनो गोबां राइडार्सफोर ओंखारबाय जायफोरा माने बाइक गारि लानानै गोजान गोजान जायगा बेरायो जायगा नायदिङो बेफोरनि गासै डिटेल्सखौ नोंथांमोननो दिनै जोङो होनो नागिरदों स' दिनैहाय नैबे फाउन्डेसन फर्थ फाउन्डेसन डेमोन मोनसे बे राइडार्स क्लाबनिनो गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाब दा बेनिनो बे क्लाबनिनो जोंजों दङ चिफ एबा सासे गाहाय आदाम मनज बसुमतारी आरो बेजों लोगोसे दङ जेनेरेल सेक्रेटारि मिस्टार फैलाव नार्जारी दा जों बिथांमोननिफ्रायनो जोङो दिनै मिथिनानै लागोन जोङो माने एसे सिम्पल समाजनि मानसि जानानैहाय माने जोङो राइडार्सफोरा मा खालामो खालामा जों बेखौ मिथिया बेनिखायनो माखासे सोंथिफोरखौ जोङो थिखांनानै दिनै मिथिनानै लागोन अब्ला जोङो मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि मिस्टार फैलाव नार्जारीनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन आसलते जोंनो गिबि सोंनाया बेनो मटरसाइकेल क्लाब एबा राइडार्स क्लाबखौ मानि थाखाय दानानै लानाय जायो आसल गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय राइडार्स होनोब्ला माने मोनसे पार्टिकुलार हारि एबा बहाबा माहारियारि बेफोरबायदि नङा अल ओभार इन्डिया माने नट अनलि इन्डिया आदार देन इन्डिया माने फुरा वर्ल्डआवनो राइडार्सफोर माने बेफोरबायदि थायो ओमफ्राय जों बेखौ दानायनि जाहोना बेनो जाहैबाय जों आंजों एबा नोंथांजोंहाय एबा गुबुन सासेजों आरो बिथांजोंहाय सोमोन्दो लाखिनो ब्रादार्सहुड जों बे रिलेसनखौ माने जोङो लाखियो ओमफ्राय जों बेबायदिनो आरोबाव गुबुन जायगायाव थाङोब्ला जों गावनि सिनायथिखौबो जों होनो हायोदि बे राइडार्स लोगोफोरनि गेजेरजोंनो नोंथाङा बबेनि नोंथाङा मा हारिनि नोंथांनावहाय मा कालचार दं जों बेखौबो दिन्थिनो हायो ओमफ्राय राइडार्सनि गेजेराव बे मेनलि गावजों गाव हेल्प खालामलायनाय एबा सोरबा सासेया माबा मोनसे गोनांथि जायोब्ला एबा बिपदाव गोग्लैयोब्ला जों बेखौबो गावजों गाव जों हेल्प खालामनो हायो थिग बिदिनो जों माखासे आरोबाव ससियेल एक्टिभिटिसफोर जों बेखौ लानानैहायबो जोङो राइडार्स क्लाबखौ जों दानाय जायो आरो माखासे समाजाव खामानि मावलांनो थाखाय नोंथांमोना बे राइडार्स क्लाबखौ दानानै नोंथांमोनाथ' जोबोद दाब दाब जायगाफ्राव बेरायो गोबां खरसानि खोथा फैयो गोबां खरसाबो जायो जायगा बेरायनाय माखासे गियार दामि दामि जिनिसफोरखौ लानो गोनां जायो दा नैबेफोरनि बेलायावहाय नैबे थाखा फैसाखौ फाइनान्सखौ मेनेज खालामनायाव माबोरै मेनेज खालामो नोंथांमोना खुलुमबाय जोङो फाइनान्सियेल होनोबाथ' बेबायदि क्लाबावहाय रावनिफ्रायबो जेनेबा हेल्प बेबायदि लानाय जाया जोङो मा खालामो क्लाबावहाय जिखिनि मेम्बार्सफोर दङ बे मेम्बार्सफोरजोंहाय माने मेम्बार्सफोरनिफ्राय जों कालेक्सन खालामलायनानै माने क्लाबखौहाय क्लाबनि मा होनोखौहाय क्लाबनि डेभेलपमेन्ट फान्ड थायो नालाय जोंहा बिदिनो एखनबा ससियेल एक्टिभिटिसनि थाखाय जों माबा मोनसे गोनांथार हाबाफोर मावनो थाखाय जोङो कालेक्सन खालामलायनानैसो माने सोलिलाङो आरोखि आरो बेबायदिनो बहाबाफोर जों राइड खालामलाङोब्ला बे गाव गावनि माने फैसाजों थांनांगौ जायो आरो गावनि खरसजोंहाय बेबायदि दा बिदिनो जोङो राइडार्सफोरखौहाय नुनो मोनो जेरै माखासे स्पन्सर खालामनाय ससियेल एक्टिभिटिस मावनाय सोरबा गोनांथि जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनाय बेफोरखौबो जों नुनो मोनो जेरै नैबे बिथांमोना दाखालि दि जाब्रां मेम'रियेल ट्रफि मोनसे गिदिर खेलायावहाय बिथांमोना ट्रफिफोरखौ स्पन्सर खालामदों दा बेफोरबायदियाबो अब्ला नोंथांमोननिया गासैबो माने हमनानै लायोब्ला गाव गावनि जा एसे एनै कन्ट्रिबिउसन राइट नै बेबायदियै बिथांमोना सोलियो आरो दा बेनिफ्राय गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाब जाय बिथांमोनजों आं दा सावरायबाय थादों दा बिथांमोननिफ्राय जों बेखौ मिथिनानै लाबावगोन बिथांमोना माने आसे राइडार जानानै जोंनि समाजावहाय माबा मोनसे फोरोंनाय एबा मा इनफ्लुयेन्स जोंनोहाय नोंथांमोना होनो थांखि लायो बा अबजेक्टिभा मा जे समाजावहाय माबा मोनसे फोरोंनाय एबा मिथिहोनाय नैबेनि सायावहाय फंनैसो थिग नंगौ
दा राइडार्स एबा बाइकार्स मोनसेयानो बिदिनो ओमफ्राय दा राइडार्स होनोब्ला मानसिफ्रा एसे भुल बुजियो आरो राइडार्स एन्ड बाइकार्स जेरैहाय नों माबा मोनसे बहाबा थां बेखौहाय गाव बेखार बेफोरबायदि माने जोंनाव आन्डारस्टेन्डिं फैयो आरोखि फैसा गारदों मादों बेखारफ्राव बिनिफ्राय नों गुबुन खामानियाव बाहायनो हायो बेफोरबायदि साननाय फैयो जोंनावहाय खिन्थु बे गोरोन्थि आं बुंनो सानोदि दा जोंनि समाजावहाय गोबां बेबायदिनो निसा जानाय लोंनाय एबा सोरबा ड्राग्स बाहायनाय जोंनि दानि फैबाय थानाय जेनेरेसनफ्रा बेफोराव गोदोनानै दं आरो दा आं बिसोरखौहाय बिसोरनि थाखाय आं मोननैसो आं बुंनो सानदों दिनै नोंथांमोना निसायाव गास्लायस्लाय आं सानोदि नोंथांमोनाबो जुदि बे आखुनिफ्रायहाय बारग'नोहाय गावखौहाय हाया मोनदोंब्ला बहायबा बिसोरफ्राव एसे बोबथानानै लानाय बायदि मोनदोंब्ला गावखौहाय आं बिथांमोनखौहाय साजेसन होनो सानो नोंथांमोना सोरबा बबेबा क्लाब एबा सोरबा राइडार्स बिथांमोनजों जगाजग खालाम नोंथांखौ हेल्प खालामगोन नोंनि माइन्डआ माने बै निसा बाहायनायनिफ्राय डाइभार्ट जागोन आरो नों सोरजोंबा थांफा माहायबा राइडआवहाय एसे साननाय फैगोन नोंनावहाय ओमफ्राय नोंनाव बै नेगेटिभ थट्स जेरैहाय आं नेगेटिभखौनो बुंबाय दे बे जानाय निसा बाहायनाय थिग माने बेफोरनिफ्राय एसे साबसिन गावखौहाय मा होनो दाफुंनायनि लामाखौहाय नोंथाङा नुगोन आरोखि बेफोरावहाय सम गारालासिनो आं सानो बे जोंथ' ससियेल एक्टिभिटिसबो जों हाबा मावलाङो नालाय ओंखायनो जाहाथे नोंथांमोनाबो बे राइडार्स क्लाबफ्राव जइन जायो एबा गावखौहाय थिग समाजनि सासे खामानि मोजां मावनो थाखायहाय आवगायबोयो आं बेखौहाय दानि आपकामिं माने निउ जेनेरेसन आं फंबाय बिनानावफोरनिसिम आं बेखौनो बुंथिनो सानो आरो दा बेनिफ्राय नैबे राइडार्सफोरा जेब्ला जेन'बा ओंखारो राइडआव बे समाव नोंस्रा माखासे नेमखान्थिफोर थागोन सालायलांनायाव माखासे रुल्स एन्ड रेगुलेशन्स बा ल' थायो बेफोरखौहाय नोंथांमोना माबायदि सोलियो बेयाव जोंहा बेयावहाय क्लाबाव निजायै मोनसे नियम निथि दं खालामनानै लाखायो बयबो राइडार्स क्लाबानो थारमाने रुल्स थायो आरो बे रुल्स मथेसो जोङो गारिखौ सालायनांगौ जायो आरो बेखौ फल' खालामनांगौ जायो साफ्रोमबो मेम्बार्सआ आदसा बेफोर जाहैबाय जों बबावबा गोजान लामा जुदि थाङोब्ला बेयावहाय रड केप्टेन थायो बे रड केप्टेना सबसे आगोलाव थागोन लिड खालामनो बेनो माने स्पिड लिमिटखौ बेनो कन्ट्रल खालामजोबगोन आरो बेयो जुदि 60 स्पिडाव सालायोब्ला उननियाबो गासिबो बे टाइमावनो थांजोबगोन ओमफ्राय बिदिनो मा होनो सासेया सासेखौ अभारटेक खालामलायनो मोना बिदि आरो ओमफ्राय लास्टआव आरो सासे थायो बियो बिसोरखौ जेरैखि जाया माने होनानै लांखानांगोन आरोखि लास्टनिया माने होनानै लांनाय माने बुथुमनानै लांनांगोन आरो सोरबा माबा मोनसे जादोंब्ला मोना आरो जदे मदे बै रड केप्टेना जुदि लाखियाबा उननि माखासेया जदे मदे थांजोबनो हाया सोरबा जुदि माबा मोनसे जुदि माबादोंब्ला आरो मा होनायखौहाय प्रब्लेम जादोंबा जुदि बाइकआ बा सोरबा बिदिनो एसे मा होनांगौ बेखौहाय हाथ'नो लुगैदोंबा केप्टेनखौ बुंहरनांगोन आरोखि जों माने इंगित थायो बेलाव लाइटआव मोनाबा थिग बिदि आरोखि नेथ'नो थिननायनि मोनसे सिगनेल थायो बेखौ बाहायनांगौ आरोखि ओमफ्राय बिदिनो अभारटेक खालामलायनो मोना आरो माखासे रुल्सआ बेबाव सोरबा जुदि क्लाबनि रुल्सखौ मानिनानै जुदि सोलियाखैब्ला क्लाबनि रुल्सनि एगेन्स्ट थांदोंब्ला बे आरो सासपेन्ड जागोन बे बोसोरसेनि थाखाय दाय मावदोंबा आरोखि बेबायदि मोनसे जोंनाव गोरा रुल दङ आरोखि बेजोंनो सोलिलांनांगौ जायो आरोखि स' दा नोंथांमोना खोनाबाय माने बियो राइडार्सफोरनिसो खोथा बियो रेसारनि नङा बादायलायनाय नङा बिस्रा माखासे नेम निथि थायो जाय नेम निथिजोंसो बियो सोलियो आरो बे खुनु देखायनाय एबा श'यिं अफ बियो नङा बिसोर माखासे जायगाफोर बेरायनाय एक्सप्लर खालामनानैसो बिसोर एक्सप्लर खालामनानै मोनसे थांखि लानानैसो थाङो आरो बेनिखायनो जोंनि लाइमोनफ्राबो बिसोरखौ नायनानै बेबायदिनो माने जों ओरैनो सिम्पलि गोसो जाद्लाबायनाय नुनानैहाय गुबुन रोखोमै नोजोरै नायनाया बे माने जोंनि थाखाय बांद्राय थिग नङा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बिनि गेजेरावनो आं आरो मोनसे खोथा बेखौनो बुंनो सानदों जे राइडार्स होनोब्ला मानसिफ्रा बे बाइक साखावनाय स्पिड सालायनानै अभारटेक खालामलांनाय एसे माने बेबायदिखौ बुजियो आरो जोंनि बेयावहाय खिन्थु जोंनि राइडार्स क्लाबफोरनि जिथु रुल्स आं खिथाखाबाय बिदि बायदि नङा आरोखि माने जोंनिया रुल्स बायदिसो जों सालायलाङो आरो अभार स्पिड खालामनानै
जोङो सालायनो हाया आरो लोंनानै जों बाइक सालायनो मोना थिग बेबायदि आरो ओमफ्राय बेखौनो आरो खावलायबावगोन आं जोंनि दा जाखांफुनाय माखासे राइड खालामग्राफोरखौहाय जेरै अभार स्पिडाव अभारटेक खालामनाङा आरो मा होनो जेथियानाखि माने बाइकखौ लाबाय अब्ला मथथे फार्स्ट सेफटिखौ नायग्रो हेलमेट गान जुथा गान ओमफ्राय गावखौ सेफटि लाग्रोनानैसो बाइकखौ सालायो आरोखि बे बुस्थुखौ जोंनि फ्राय बेखौनो माने मा होनायखौहाय खावलायनाय आरो माने प्रिभेन्सन इज बेटार देन कियर होननाय दं नालाय बेनिखायनो सब समाय गावखौ बासायनायखौ सिन्था खालामग्रो आरो मानो होनोब्ला जों बाहेरायाव थांनाय लोगो लोगो जोंखौ न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो न'आव आरो जोंखौ फैफिनगोन होननानै नेग्रा सोरबा दङ ना जों बेखौहाय मोजाङै मोजां थांनानै फैफिननानै बिसोरखौ लोगो मोजां मोनफैफिननांगौ आरो न'खराव फैनानै बेनि थाखायनो जों राइड खालामनायावहाय ओरैबायदि कनसियास माने जों सालायनांगौ जे जों जाहाथे लामाफ्राव जेबो मोनसे घटनाफोर उसुबिदाफोर जाया आरो बेखिनिखौ खावलायगोन आं आरो बेजों लोगोसे जाहाथे गुबुनाबो जेबो खहा जाया बेनिफ्राय नोंथांमोना बिदिनो माबाफोर एक्टिभिटिस लानायनि प्लान एबा लाखांनायफोर माबा नोंथांमोना फोरमायनो गोसो जानाय नोंथांमोननि क्लाबनिफ्राय दहाय नोंथाङा बुंलांबाय सिगाङावहाय बे डिजार्भ मेम'रियेल ट्रफियावहाय जोंनि क्लाबनिफ्राय जेनाखि जों मोनसे दान हरदों बेल' नङा जोंनाव माने गोबांथार बिदिनो जों मा होनो सिन्था खालामनानै दङ मा एक्टिभिटिस लालांगोन फिउचारावहाय जेरैहाय बहाबा माबा मोनसे रिलिफ फान्ड बेयावबो जों पार्टिसिपेट खालामगोन एबा जों अनसुंथाइफोर हैगोन जोंनि क्लाबनिफ्रायनो ओमफ्राय आरोबाव सोरनिबा न'खरफ्रावहाय माबा मोनसे बिदिनो मा होनो उफाय गैयि जाना थानाय न'खर जों बेवहायबो जोंनि क्लाबनिफ्रायनो माबा मोनसे बेबायदिनो सहाय हैगोनखौ जोङो जोंनि गेजेराव जों थिग खालामनानै दङ जों जेब्ला सम जागोन अब्ला जों अपेन फिल्डआव ओंखारगोन ओमफ्रायहाय अरफान हम दङ बेयावफ्रावबो जोङो थांनानैहाय मा दं मा गैया मा गोनांथि जों बेखौ खबर लालायनानैहाय जोंनि हानायखिनि माने जों हेल्प खालामनो जों नाजागोन आरो ओमफ्राय बे समावहाय नोंथांमोननि बे गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाबाव दा सोरबाफोर जुदि गोदानै मेम्बारशिप लानो गोसो जायोब्ला बेनि माखासे माबाफ्रा माबायदि सोलिनानै दं दा नंगौ बेबो थिग जोंनावहाय माने दासिमावहाय गोबांथार मानसिफ्रा बिदिनो सोङो खबर लायो मारै मा खालामनांगौ मारै जइन जानो मोनगोन दा जों एसे राइडार्स जों बांसिन मा होनो बेफोरबायदि इभेन्ट्सफ्रावहाय मस्टलि रयेल एनफिल्डखौहाय बिसोर एक्सेप्ट खालामो आरोखि बेलेग बाइकखौ बिसोर एन्ट्रि होआ दा माखासे रयेल एनफिल्ड सालायो जेरै केटिएम ओमफ्राय माखासे सुपार बाइक बिदिनो सालायग्रा दङ बिथांमोना जोंनाव सोंदों आं हाबनो मोनगोन ना मोना आदा हाबनो मोनगोन ना मोना ब्र बेफोरबायदि खबर लायो आरो दा आं बिथांमोनखौ आं बुंनो सानो जोंनियावल' नङा बेलेगावबो बेबायदिनो जुदि नों मोनसे राइडार्स क्लाबाव जइन जानोब्ला नोंथांना बाइकआ रयेल एनफिल्डनि जानांगोन इट डाजन्ट मेटार वेदार इट इज हिमालयान अर क्लासिक एनि मडेल जायखिजाया नोंनि बाइकआ रयेल एनफिल्ड जानांगोन आरो ओमफ्राय जों माखासे रुल्स एन्ड रेगुलेसननि खोथाखौहाय दहाय जोंनि चिफआ बुंलांबाय नोंथाङा बे रुल्स एन्ड रेगुलेसनजोंहाय सोलिनांगोन अब्लासो नोंथाङा जोंनि क्लाबावहाय जों सासे मेम्बार होननानैहाय जोङो नोंथांखौहाय जोङो बजबनानै लागोन आरो नोंथांमोना दानि जाखांफुनाय लाइमोनफोरनि थाखाय नोंथांमोननि क्लाबनिफ्राय मा मेसेज होनो सानो लाइमोनफोर दं सेंग्रा सिख्लाफोर बिसोरखौ जोंनिफ्राय बेखौनो माने साजेसनखौ जों हरनो नागिरदों जे जोङो बे देरफुनाय जाखांफुनाय बा फरायफुनाय गथ'फोरखौ माने राइडआव हाबथ'नाङा होननानै जों बुंगोन गोसो होथ'नाङा नङा होमबा औ बिदिनो फरायनायाव टाइम होग्रो गावखौ दानानै लाग्रो स' टाइम दिहुननो हाया जायो क्लाबाव रुल्स माखासे थायो नालाय नों दिनै बबेबा गोजानाव दस्रा आदार स्टेटआव जुदि नोङो राइड खालामनो थाङोब्ला टाइमनि बुहुत गोनां थ' बे समखौहाय नोङो दिहुननो हानाय नङा बिकज नों फरायफुनायबा ओरैजाय नों राइड खालामहैनाय लोगो लोगो नों टाइमखौ मोनहैनाय नङा कलेजआ नोंना बा स्कुला नोंना एबसेन्स जागोन स' बेखायनो माने फरायफुनाय मानसिफोरा क्लाबाव हाबहैयानो मोजां दा उनावहाय टाइम मोनोब्ला हाबनो अनेक गोलाव टाइम दङ ओमफ्राय दा जोङो नुयो बाहेरायाव थांनानै
जोंथ' माने एसे इयां नालाय जोंनिफ्रा बांसिन क्लाबनियानो दस्रा क्लाबनियाव नुगोन माने ओरैबायदि एजेड मानसिफोरा 55, 60 बेबायदि मानसिफोरानो इयार्सनि मानसिफोरानो राइड खालामनानै थाङो आरो स' बेखौ नायोब्ला जोङो जथेस्थ' टाइम मोनो आरो गावखौ माने बे राइडआवहाय समाय होनो एसे बैसो जानानै बे बुस्थुखौहाय माने राइडआव ओंखारनांगौ आरोखि आरो बेखौनो बुंगोन आङो बाइक सालायनायावहाय फार्स्ट ट्राफिक रुल्सखौहाय फल' खालामथारनांगौ मानो होनबा बेयावनो गासिबो नियम नितिफ्रा गासिबो थाजोबखानाय गभर्नमेन्टआनो दाना होखानाय औ स' बिनिफ्राय गासिबो ट्राफिक रुल्सखौ मानिब्लानो नों सेफटि होनना हमनानै ला आरो बेबायदि बिथांमोनखौ जोबोद आङो हामबाय होबाय आंनि नैबे चेनेलाव बेबायदिनो गुवारै राइडार्सनि बागै मिथिहोनायनि थाखाय गल्डेन लांगुर्स राइडार्स मटरसाइकेल क्लाब बिथांमोनखौ हामबाय होनाय थाबाय आदा मनज बसुमतारी ओमफ्राय मिस्टार फैलाव नार्जारी हामबायसै